हेलौ अलंबार माबोरै दं आरो आदै मादैमोनहालाय माबोरै दं नोंनि जुलिनि खोथाखौथ' आं खोनादोंसो मानसिफोरनि खुगा खुगा अलंबारनि गोथार जुलि होननानै अब्लाबो आं गोसोआव दुखु मोनाखै आं दुखु मोनगौमोन जेब्ला नोंनि रावजों आंनि गोथार जुलिया थि जाबाय होननानै अब्ला आंनि गोसो सोलेरा माइ सौनाय बायदि सौग्लिगौमोन मेगन खनानिफ्राय दुखुनि दुंब्रुद मोदैया बोहैगौमोन सोलेरनि खोमोनफोरा गोजांस्रिवनायजों गसंख्रांगौमोन जों जाबाय मालायनाव आखाइ फोलावबायग्रा दाउ सखाफोर बायदि गरसे गरसे खनथुमबायग्रा नेहाद गोरिब सुबुं अलंबार आरो नोंसोर जाबाय नोगोरनि अट्टालिकायाव थानानै सनानि थोरसियाव ओंखाम जाग्रा धोनि सुबुं जानांगौ गोरिब न'खराव जोनोम मोननायानो आंनि बावनांसा जानानैलाय अख्रांनि हाथरखिखौ बोरै थुख्लायहानो बैथा गैयै दिङाजों बोरै लैथो बारनो नङाना अलंबार अब्लाबो आंनि नोंखौ हास्थायनाया जेबो गंसे थानसालि बायदि गोथारमोन अलंबार आं नोंखौ सना रुफाजों फुजिनो रोङाखैब्लाबो आखाइनि बारसे बिबारजों फुजिनायानो अराय गोथारमोन आंलाय नोंखौ हास्थायमालाय बहाथो मोनबावनो आंनि नोंखौ मोजां मोननाया जेब्लायबो थरथिंसे मोदैनि निजोरासो जानानै थासिगोन आंनिफ्राय गोजोन हामलायनाय थाबाय अलंबार wish you happy married life bye